गिबि गिबियावनो आंनि फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय जे आंनि लाइभआव फैनायनि खारनानो बेनो जाहैबाय जे बिथां बारग' शिब हाग्रामा महिलारि बिथाङा जे बै रौमारि आरो कुमारिकाटा गामिनि हाखौ जे रामदेबनो हगारना होदों बेनि सोमोन्दै आं एसे फंनैसो बुंनो लुबैदों जे बै रौमारि गामिनि 2900 बिगा हा आरो कुमारिकाटा गामिनि 1000 बिगा हाखौ जे रामदेबनो हगारनानै होदों अब्ला बै समाव कुमारिकाटा आरो रौमारि गामिनि रायजो राजाफोरखौ लानानै बा रायजो राजाफोरजों मिला मिसा जानानै बे हाखौ रामदेबनो हगारदोंमोन ना आरो थाइसेबो रेभिनिउ लायाजासे जे कुमारिकाटा आरो रौमारि गामिनि रायजो राजाफोरखौ लायाजासे जे रामदेबनो हगारनानै होआमोन नामा आरो रामदेबा जे बिटिसिनि सासे ट्रेन्सफार साबजेक्टमोन नामा जों बेखौनो मिथिनो लुगैयो जे बिथाङा जे बै रौमारि आरो कुमारिकाटा गामिनि हाखौ जे मा रोखोमै रामदेबनो हगारना होदों बेनि फिननायखौ जों थाबैनो लुगैदों आरो मोनसेबाव जे बे 17 बोसोर सालायनायाव दिनै हाग्रामा महिलारिया जे पर्बतजराखौ दिनैसिम गोग्लैसोनानै दोनबाय नामा आरो बिथां मनमोन ब्रह्मआ जे सासे पर्बतजरा एरियानि जे सासे MCLA जानानै गावनि समस्थिखौ दासिमबो जौगाहोनायाव लाबोनो हायाखै नामा बिथाङा दासिमबो गोग्लैनानै दोननायखौ जों नुनो मोनदों बिथाङा पर्बतजरानि MCLA जानानै जे पर्बतजरा एरिया गावनि समस्थिखौ जे गोग्लैनानै दोनहोबाय नामा जों बेखौसो कुइसन खालामदों दा गोबांथार आं बुंनो सानाखै जे बिथांनि बे गोग्लैसोनानै दोननाय बा दिनै हाग्रामा महिलारिया जे बै रौमारि आरो कुमारिकाटा गामिनि जे हाफोरखौ जे रायजो राजाफोरजों रायलायाजासे हगारना होदों रामदेबनो जों बेखौ मोनथिनो लुगैदों आरो थाबैनो मोनथिनो हागोन बा मोनगोन होननानै आं मिजिंथिनानै आंनि दिनैनि बे सुंद' बिबुंथि बा लाइभआव फैनायनि खारनखौ नोंथांमोननिसिम खुलुमहरनानै आंनि जोबनायाव सिबिनाय अननायखौ नोंथांमोननो आरो खेबसेबाव हरनानै आंनि बे लाइभआव फैनायनि ओंथिखौ बेहायनो फोजोबनाय थाबाय। थेंक इउ, गोजोन्थों।